लोगोफोर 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 आरो मोनसे गोदान भिडिअ बरायबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय दिनै नोंथांमोना मोजां जायगा दिन्थिगोन। भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायबाय था। भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि आगोलाव जुदि गोदानब्ला भिडिअखौ माने चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक खालाम। थ' बिदिब्ला भिडिअखौ जागायजेननि। थ' लोगोफोर, फाइनेलि जायगासिम मोनफैबाय। जों दा फैनानै दिपर बिल मोनफैबाय, माने दिपर बिलनिनो मोनसे पार्ट आरो बेबो बिराद गिदिर नालाय दिपर बिला। ओमफ्राय जोंना प्लेनिंआ आलादामोन आरो गुबुनाव थांनाय खोथामोन, नाथाय एसे चेन्ज जाबाय किसुमान समस्यानि थाखाय। दा मोनफैबाय। नोंथांमोननो आं फारि फारियै दिन्थिलांगोन मोजां मोजां भिउफोरखौ। लोगोफोर, नै बे जायगायाव बोरमा मोसौ दोनदाल होफैयो आरो गांखो जानो थाखाय। नै बे माने गोजानाव दङमोन दै, जों बेयाव एसे थाद'बाय नालाय, बेबो फैनानै नै जोबोर मोजां मोनदों आरोना। खुरना होबाय थालाय, बे खुरना होनायखाय बे माने जोबोर मोजां मोनदों आरो। ओमफ्राय नै बेयाव मा होनो बेखौ, जोंथ' मेथेंगा मेथिंगा मेटेका मा होनो बेखौ, माने बेफोराव दै फैयो आरो दै दैज्लाङाव, बेनिखाय बेफोराव माने मेथेंगा जाना दङ, खिन्थु दै गैया दै बेयाव। दा बर्थमान दै गैथ'वा, दै गैया बेयाव। नै बोरिसो बेयो, नै थाबायजायो आरो। दा बैखिनियाव दै दङ आरो समायना। समाबो गोबां जाबाय, माने मोनानोसै, मोनासिगोन दसे उनाव। बे समाव बेयाव फैनानै माने मोजां नाङो आरो जोबोर मोजां। आगोलथ' गोबां फैबाय, सम मोनबानो बेयाव फैयोमोन आरो एसे टाइम पास खालामनो। ओमफ्राय बेनो भिउफोरा आरो आगोलाव दिन्थिलांबाय थागोन नोंथांमोननो। नै दंफां फांनै दङ बेयाव, पार्टि नङा, बेयाव जिरायनो जोबोर मोजां जागोन, जोबोर समायना। बेयाव फट'शुट खालामनोबो फैनो हागोन आरो सोरबाफोर फैयोबा। जोबोर मोजां जायगा। मोजां नांदोंना नोङो फैनानै? आरो मोनसे खोथा लोगोफोर, माने दाखालि आं बिजाब गांसे फरायदोंमोन आरो बेयाव मोनसे चेप्टार दङमोन, माने बेयाव मोनसे पेजाव माने लिरनाय दङ आरोना, पेजाव लिरनाय दङमोन जे नोंथाङा जुदि दिनै माबा मोनसे मावदोंबा, जुदि बे जुदि जायाखै, माने जायाखै आरो फेल जाबाय आरो, नोंथाङा जि मावदोंमोन जुदि फेल जादोंबा, माने नोंथाङा नारभास जानाङा एबा मटिभेसनखौ खोमानाङा आरो नोंथाङा। मानो होनोबा बेथ' नोङो फिसासो ट्राइ खालामदोंमोन, नाथाय नोंथांनि थाखाय माबा मोनसे गिदिर नेना दङ आरो बेनोमोन आरो थारैनो बे बुस्थुआ एप्लाइ जायो आरोना। दाखालिफोर जेब्ला खामानि माने खामानिनि प्रेसारा बारामोन, आंबो सानदोंमोन आरो नेक्स्ट डे आरो बेनिख्रुइ बारा जागोन नामा होननानै, नाथाय नेक्स्ट डे माने ओरैबायदि स्मुथै सोलिलांदों खामानिया। माने बिदिनो आरो खोथाया। दा नै बिलो दै, बेनिफ्राय दै दङ आरो दैया गोजों, ना नुयो। दा नोंथांमोना बे स्क्रिनाव नाखौ नुनाय नङा। बिबार बारनाबो दङ। ओमफ्राय नै बेयाव गारि गंनैसो लाखिना दोननाय दङ, माने बेयाव ना सारदों आरो दिन्थिगासिनो नोंथांमोननो। आरो नै साइडआव न' जाजोब्बाय, न' जाबाय नै। आगोलथ' बिदि न'आनो गैयामोन। आगोल माने बुङोमोन आरो खोथाखौ जे गुवाहाटिया जेसेबां गिदिर, दिपर बिलोआबो बिसिनि माने गिदिरानो आरो बेफोर बेसेबाङानो गिदिरमोन। मानो होनोबा जालुकबारिनिफ्राय स्टार्ट जानानै आप टु खानापारानि बिथिं जेयावलागै दङमोन आरो आजिखालि न' जाजोब्बाय, पपुलेसन बारिनो हमदों। ओमफ्राय हनै ना सारगासिनो, नै लोगोफोर ना सारगासिनो बेयाव। অ খুৰা, মাছ মাৰিছে, পাইছেনে নাই? এ, বঢ়িয়া। একদম বাৰে কি ৰাতিপুৱাৰ পৰা মাৰিছে নেকি? 10টা বজাৰ পৰা আহিছোঁ, চাফা কৰিলোঁ, ইমান কষ্ট। অঁ, কষ্ট হয় বহুত। এতিয়া মাছ অহা নাই। আহিব আহিব, চেষ্টাটো নেৰিব। কিন্তু আপোনাৰ কি হয়, এই মেটেকাটো উঠালে মেটেকাতে মাছবিলাক আহি যায়। নাই, অহা নাই মাছ। অহা নাই না? দিয়কচোন, জালটো এবাৰ পেলাই দিয়ক। নাই इसिं নাই ना सारनायखौ नाय। सासे सानै साथाम साब्रै साबा सय सातजन। ना फैदों, ना ना ना। बा समायना समायना बारना दङलै। গৈছে মানুহবিলাক। এই পাহাৰত গৈছে, চব পাহাৰত গৈছে মাছ। পানীত নাই, চব পাহাৰত গৈছে। চব ফুৰিব গৈছে। এইটো কাটি কাটি পিচ কৰ। তাতে এটাই খাব নালাগে। এই, একো নাই। মাছেই নাই ন? নাই। উঠাই নাই। মাছেই নাই, বেকাৰ কষ্ট হৈছে। মাছ থাকিব, পানী আছে মানে মাছ আছে, खिन्थु बे जाলত अहा নাই। लोगोफोर, नै नैबे माने फांसे दंफां आरो बिलोनि गेजेराव फांसेल' दंफां, बेयाव फट'शुट खालामनो फैनो जोबोर मोजां जागोन, समायना। नों जन्था गानना फैदो, हाब्रु नांथों दे, एख नङा न। ना सारग्राफोरनि खस्थ'। लोगोफोर, माने दिपर बिलोनि 360 view, 360 view of दिपर बिल। दिपर बिलनि बियो 360 भिउ। माने मा होनो बे रेल लाइन ना बियो रेल लाइन, रेल लाइननि बै साइडआवबो माने बिराद गिदिर बिलो दङ आरो। बेसेबां हागो जों थांना नायनि फै। बेनिफ्राय जों थांनो हानाय नंला, दै दङ, बेनिफ्राय थांथ'ला। गोथां गोथां जोबोर मोजां नाङोना, सोमखोर समायना बे मुलुगा। लोगोफोर, जांख्रिथायनि थैसामथुनि रिभिउबो दङ, माने होनो माने गोबाव सम जाबाय, माने बे शुट खालामो ओमफ्राय आरो डिलेट खालामफिनो, शुट खालामो, डिलेट खालामफिनो, बिदि जागासिनो दङ। ओमफ्राय दिनै एसे गोसो जादों आरो बानायनो, बेखौबो शुट खालामना लानि, ओमफ्राय आरो जों बेनिफ्राय थांसै। नै जोंना रनसाया फंबाया दंफाङाव गाखोदो। ओइ नों बारजुमनाङा दै खिन्थु। वाव, दंफां गाखोनाय ट्रेनिं दंखायोना? आं खनसे गाखोना नायनि फायलाय। मा मा नायगिरनो थांदो नोङो? बाहा ओइ साब जागोन बासा दे ओंखारबो। माने बियो थायै थायै नायै नायै बर मोननायखाय माने एसे एडभेन्सार नायगिरदों आरो ना, बेनिखाय दंफाङाव गाखोदों। ओंखारबो। नोंथांमोना फट'शुट खालामनोबा फैनो हागोन। बेनिख्रुइ बेटार जायगा माने मा होनो बेटार जायगा दङ आरो दिपर बिलाव, बै साइडआव थांबा मोजांसिन, थेवब्लाबो बे गाज्रि नङा आंनि नोजोराव। नाइस प्लेस, बेबो मोनसे नाइस प्लेस। थ' लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनबायब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम।